खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं। दिनै जों चाइनायाव मोनसे गोदान बेमार एबा बेक्टेरिया ओंखारलायबाय। दा बेनि बागैनो माखासे खोथा सावरायगोन। नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो चाइनायाव कर'ना भाइरासनि उनाव हान्टा भाइरासनि उनाव आरोबाव G4 भाइरास आरो बे गोदान बेक्टेरियानि मुङानो जाहैबाय बुबनिक प्लेग। बे बुहुमनि बेक्टेरियाया जोबोर गिथाव बाथाव। बे कर'ना भाइरास आरो हान्टा भाइरास आरो बे G4 भाइरासनिफ्रायबो बांसिन गिथाव बाथाव। बे मोनसे बेक्टेरियाया जुनारनिफ्राय सोमजिनाय। बे जुनारनिफ्राय मानसिनाव सन्देरो। बेनि गिबिसिन केसखौ चाइनानि इनार मंगलिया होननाय मोनसे सिटियाव बा नोगोराव मोननाय जादों। सानै बिदा फंबायनाव मोनदों। फार्स्ट केसखौ सानै बिदा फंबायनाव मोनदों। माने बिसोर सानै बिदा फंबाया मोनसे न'खरावनो थायोमोन। बे न'खराव बे बेक्टेरियाखौ मोननाय जादों। बे बुबनिक प्लेग होननाय मोनसे बेक्टेरियाखौ। आरो जेब्ला बे बेक्टेरियाया जुनारनिफ्राय मानसिनाव सन्देरो अब्ला मानसिनिफ्राय मानसि सन्देरनो जोबोर इजि। दा बेनिखायनो ससियेल डिस्टेन्सखौ थानाया जोबोर गोनांथि बे बेक्टेरियानि थाखायबो। बे बेक्टेरियानि थाखाय दासिमबो जेबो मुलि गैया। बेनि थाखाय दा एन्टिबाय'टिक्स मुंनि मोनसे मेडिसिन दं, बेखौनो बाहायगासिनो दं। माने बे एन्टिबडि सार्भाइ खालामो। दा बेनिखायनो बे एन्टिबडिखौ गोनां जायो बे बेमारफोरनि थाखाय। जेरै कर'ना भाइरासावबो एन्टिबाय'टिक्सफोर बाहायनाय जायो, थिग बेबायदिनो बे बेक्टेरियानि थाखायबो एन्टिबाय'टिक्स मुंनि मेडिसिनखौ बाहायनाय जायो। बे बुबनिक प्लेग मुंनि बेक्टेरियाया चाइनानि इनार मंगलिया सिटि होननायाव जादों। चाइनाजों आरो मंगलियाजों नांजाबलायनाय, बिसोरनिया खाथि खाथि जालायो। जेरै जोंनि भुटान आरो इण्डियाजों थांलाय फैलाय खालामनो हायो, थिग बेबायदिनो चाइनाजों आरो मंगलियाजों थांलाय फैलाय खालामनो हायो। दानिया फैदो जों बे बेमार जायोब्ला मा जायो। बे बेमारा जायोब्ला खर'आ सायो, हां लानायाव एसे खस्थ' मोनो, मोदोमफोरा गोसोम जाजोबो। हमना ला आंनि मोखाङा बेमार जाबायना, बे मोखाङा गोसोम जाजोबगोन आरोना, बेफोराव गोसोम जाजोबगोन, बेबायदि जायो बे बेमार जाब्लाथाय। आरो बे बेमार जाब्लाथाय ना 24 घन्टानि गेजेराव मानसिनि जिउआ जोबगोन जुदि बे एन्टिबाय'टिक्स मुंनि मेडिसिनखौ मोनाब्ला। बेनाव एन्टिबडि सार्भाइ खालामगोन, ओमफ्राय बे मानसिया मोजां जानायनि लामायाव दं। नाथाय जुदि मुलि सुलि जेबो गैयाब्ला बे मानसिया 24 आवार्सनि गेजेरावनो जिउखौ फोजोबगोन। दा बे बेक्टेरियाखौ लानानै माखासे साइन्टिस्टफोरा, माखासे एक्सपार्ट साइन्टिस्टफोरा नायबिजिरगासिनो दं, नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे बेक्टेरिया ओरैबायदि गिलु बालु, कर'ना भाइरास, हान्टा भाइरास आरो G4 भाइरास, बेफोर भाइरासफोरा जेबो आगोर मोना आरोना। बे बेक्टेरियाया गिलु बालु। बे बेक्टेरियाजों 24 घन्टानि गेजेरावनो थैनायनि चान्स दङ जुदि एन्टिबाय'टिक्स मुंनि मुलिखौ मोनाब्ला। आरो बे बेमारा दासिमबो जोंनि बे इण्डियाआव फैथ'वाखै आरो फैनायबो नङा जानो हागौ। फैब्लाबो जोंनि बे भारत हादरनि माखासे एक्सपार्ट साइन्टिस्टफोरा बेनि बागै नायबिजिरनानै थाबैनो मुलिखौ बानायगोन, नङा होमबा। जोंनि भारत हादराव गोबां एक्सपार्ट साइन्टिस्ट दं। दा बिथांमोना कर'ना भाइरासनि समावबो गोबां नाजानानै बायदिसिना मेडिसिन बहननानै मानसिफोरखौ फाहामगासिनो दङ, नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोन आरोबाव बेबायदिनो गोबां इनफरमेसन ओंखारनो लागा दंबावो। जेब्ला इनफरमेसनफोरा ओंखारजोबगोन अब्ला आङो नोंथांमोननो प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना बे गोदान बेक्टेरियानि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बाय बाय।